आज जेहेतु भारतनि इलेक्शन कमिशना अलरेडी फैगोन जी माने बाय इलेक्शन बे बाय इलेक्शननि जी डेटखौ अलरेडी फोसावबाय जों मैयासो मोनथिदों आरो बे हिसाबै फैगोन माने 30 अक्ट'बराव जोंनि भारतनि गुबुन गुबुन रायजोनि गेजेर लोगोसे जोंनि आसामावबो 30 माने अक्ट'बराव बाय इलेक्शना जानो थांगासिनो दङ। दा बेनि गेजेराव तामुलपुराबो मोनसे। दा बाथ्राया जाबाय मा मैयासो जिहेतु जों मोनथिबाय दायो जोङो गुबुन गुबुन दोलो बा जोंनि इउपिपिएल दोलोआबो दिनै जिहेतु तामुलपुर बियाबाव बा तामुलपुर समस्तियाव जोंहा माने बिजेपि जिएसपि बा एजिपि इउपिपिएल लोगो नांनानै जों एखेलोगो एनडिएआव दङ एलायन्सआव दङ। थ' गतिके दिनै माने तामुलपुराव सोरनि बिजाथि थागोन बिनि सायाव जोंनि माने एलायन्स पार्टनारनि गेजेराव रायज्लायनाय जागोन आरो बे लेखायैनो जिहेतु जों थेवबो जों एसे मोनथिनो मोन्दों जे बिजेपिनि हाइकमान्डनिफ्रायबो माने गेजेर गेजेर निउज चेनेलफोराव बुंबाय थादों जे तामुलपुर समस्तियाव माने इउपिपिएलनिनो केन्डिडेट थागोन। दा बे लेखायै जिहेतु जोङो इतिमध्ये जास्ट इलेक्शन कमिशना तारिखखौ डिक्लेयार खालामबाय दायो जोंनि केन्डिडेट डिक्लेयार होनायनि प्रसेसा सोलिगोन। थ' दिनै इउपिपिएल दोलोनिफ्रायबो दिनै माने केबिनेट सावरायदों आरो गाबोनै सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ जागोन। थ' गतिके जों आसा फारिदों नैबे माने साननै सानथामनि गेजेराव जोंनि तामुलपुर समस्तियाव सोर केन्डिडेट जागोन गसाइगाव समस्तियाव सोर केन्डिडेट जागोन बेनि सायाव साननै सानथामनि गेजेराव फोसावगोन जों बेखौ आसा फारिदों। ना तामुलपुरनि बिजाथि महरै होनना बुङोब्ला दिनै आं तामुलपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि जानानै आं गावबो सासे बिजाथि महरै मोननो लुबैगासिनो दङ। आं गावबो माने एप्लिकेसन होदों जोंनि इउपिपिएल दोलोनि सेन्ट्रेल कमिटिनि हाइकमान्ड बिथांमोननो। थ' गतिके आं लुबैगोन दिनैनि दिनाव माने आं जिहेतु गोबां बोसोरनिफ्रायनो थांनाय 20-25 बोसोर धरि आङो गुबुन गुबुन जोंनि सामाजिक आफाद बा दल संगठनजों लोगो नांनानै आं खामानि मावबाय थादों। आङो रायजोनि समस्याखौ लाना खामानि मावबाय थादों आरो लोगोसेयावनो बे समस्याफोरजों जड़ित जानानै दंबाय थायो। थ' गतिके आङो थांनाय गोलाव सम नैबे माने जोंनि दल संगठननि माने सायाव खामानि मावबाय थादों। दिनै गोलाव सम इउपिपिएलनि आफादगिरिनि बिबानखौ लानानै आं खामानि मावबोबाय थादों। थ' गतिके बेनि सायाव जोङो रायजो राजानि गेजेराव हाबनानै माखासे समाव जों बाथ्रा बुंबोदों। थ' गतिके दिनै आंबो जिहेतु दाबिदार जानानै दङ। दिनै आं लुबैगोन जे आं गोलाव सम जे खामानि मावबोबाय बे समस्याफोरजों जेरैबायदि जड़ित जाबोबाय बेनि थाखायनो आं आरो बे दलखौ मालाबाबो जेरावनो थाया मानो आं दलनि खथि जानाय खामानि माब्लाबाबो मावबोफेराखै। जोंनि दैदेनगिरिफोरा माब्लाबा गाज्रि मोनजानाय खामानि आं माब्लाबाबो मावफेराखै। दलनि माबा गाज्रि जानाय खामानि आं माब्लाबाबो मावफेराखै। थ' गतिके आं दिनैबो जोंनि लोगोफोरखौ लानानै जोंनि कर्मिफोरखौ लानानै आं एखे रोखोमैनो दिनै इउपिपिएल दोलोखौ तामुलपुर जिल्लायाव सालायबाय थादों। थ' बे हिसाबै आङो लुबैदों दिनै माने गोलाव सम समस्याफोरखौ लानानै बाथ्रा बुंबोबाय दिनै माने मोगथाङाव जाहाथे आंखौ बिजाथि होनानै बेनि एमएलएनि बिजाथिखौ होयो आं बेखौनो आं लुबैदों। जाहाथे आं रायजो राजाफोरखौ प्रेक्टिकेलि आं माने बिसोरखौ माने सहाय खालामनाय मदद खालामनाय बिसोरनि जेंना जेंसिनि सायाव खामानि मावनो हायो आं बेखौनो लुबैगोन। ना बेथ' मानगोनां इमानुएल मोसाहारिनि बाथ्रा। खारन बिथाङा मोनबाय बा मोनगोन होनना जि बाथ्राखौ बुंदों बिथाङा माबे सर्सनिफ्राय बुंदों बेखौ जों मिथिया आरो बिथाङा जिहेतु जोंनि इउपिपिएल दोलोआव गैया बा इउपिपिएल दोलो जिहेतु बिथाङा खालामा। थ' गतिके बिथांनि बाथ्राखौ जों बुंनो हानाय नङा। बिथाङा माबेनिफ्राय टिकेट मोनगोन बा मोनबाय बे बाथ्राखौ जुदि बुंदोबा आं खोनायाखै जुदि बिथाङा बुंदोबा बियो बिथांनि बेक्तिगत बाथ्रा जागोन। थ' बिनि सायाव जोङो बारा हयथ' बुंनो हानाय नङा।